हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै ओरैनो ससे ब्लग खालामनोसै आरो नोंथांमोननो खिन्थानोसै। ओमफ्राय आं दा बबे रुमाव दं बे रुमखौ आङो नोंथांमोननो एसे दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। दाथ' डिउटिनि टाइमबो जाबाय, फुंजामाथि दुगैनांबाय, गोजांदानो बिराद गुसु गोजाङो माइसुराव। बैनो जाबाय माइसुर एगजिबिसन। ओमफ्राय जोंनि रुमा बेयावनो साखाथियाव। सिगां नैबेयावहाय लाइटिं बानायदोंमोन जा मोजां। ओमफ्राय बैयो जाबाय माइसुर पेलेस। ओमफ्राय नोंथाङा ओरै थाङोमोनब्ला नैबे बबे लामा नुहुरनायजों थांब्ला मोनहैगोन जाहैबाय माइसुर जु, माइसुरनि सिरियाखाना। बबेयावनो ससेल' मालाबा बेरायफामहैगोन र' सुटि मोननाय जाब्ला। दाथ' खामानियाव नांथाबबाय आङो। ओमफ्राय साखाथि बाखाथि बेफोरबायदि बिल्डिं। ओमफ्राय बेयाव दङ जाहैबाय गेस्ट हाउस रुम भारा लाग्रा जोंनि साखाथियाव गाहायाव। आङो 1 फ्ल'राव दङ, ओमफ्राय 2 फ्ल'रावहाय दस्रा मानसि दङ। बेनो रुमा फिसाल'खा। दाथ' डिउटि टाइमबो जाबाय। ओमफ्राय डिउटि टाइम जानायखाय जोङो दा थांसिगोन डिउटियावहाय। बिराद गोजान जायो, आधा घन्टा थांनांगौ। बेनो जाबाय जोंनि रुमा। CC केमेरा दंलायखायनो मा दं हौवा गोदान हिनजाव गोदान गानग्रा आइयै बुंनानै फोजोब हाया। एसे देखायलाबायलांनायसै लामायाव दिनै नोंथांमोनहाय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौहाय। बेफोरावथ' गोजान जायगानि भिडिअ लाबोथ'नो हानाय नंलिया, मानोना 6 माससो आङो खामानि मावसिगोन केमेरा बायनो थाखाय। GoPro केमेरा दासिमबो लानो हायाखै, थांखियाव सौहैयाखै दासिमबो। बेनिखायनो 6 माससो खामानि मावनानै बायनो सानबाय आङो। नोंथांमोननि अननाय मोनलांबाय थाब्ला थाबैनो बायनो हागोन। नोंथांमोना एसे सापर्ट खालामबाय थादो। दिनै हरनि 12था जाबोलायबाय। नोगोद गोजाङै सि जोमनानै फैलायनांदों। ओमफ्राय लामानि सैमाफ्रा जोंखौ गियै खारगासिनो दङ, ओरै खारखोगासिनो। गिगासिनो जों लामायाव सैमा ओंखारनायखौ। हनै खारगासिनो, खारखोगासिनो हनै जोंखौ गिनानै सैमाया। नाहरनो होलांखानाय हुदजोंहाय। र' एसे सोमावनि आं, खारना एसे खाथियाव थांबावनि र'। खारबाय। मासे बैयाव दं नै, नाहरगासिनो खब्लाब्लानो। मोजां सिनायहरनालै, एसे गोजान ना। नै बेखौ नुहुरदों नै मासेखौ। नुलानो खारनो सैमाया जोंखौ। एसे खाथि सौफैलानो। हनै गेटआव मासे दं। ओइ सिगिदो। गब्लं दं साला। सोलांखायनोसो लांबाय। जा मोजां गार्डेन दं बेयावहाय मोनसे। हनै मासे हनै। गिबावालै बारा।